खुलुमबाय। आं दिनैनि कन्टेन्टआव मोनसे सावरायथुनखौ फरायथिनानै नोंथांमोननिसिम होनो नाजादों। बे सावरायथुन थामहिनबा सावरायथायखौ लिरनानै हरदोंमोन फैलाव ब्रह्म तामुलपुर। बिथांनि बे सावरायथुननि खोथाफोरखौ आं जोंनि जेएसपि एडभाइस 360 चेनेलनि जोहै जोंनि फोलेरनिसिम थामहिनबा जेएसपि एडभाइस 365 नायगिरि आरो गाहाम हामलायगिरि फोलेरनिसिम आं दैथायहरनो नाजानाय जादों। आं सावरायथुनखौ फरायथिना होनो नाजानाय जाबाय। गावनि बिबेकखौ मानो लाखोमाखो? दा गावनि बिबेकखौ मानो लाखोमाखो बावहाय बिथाङा स्पेसियेलि बर'नि आथिखालाव नासयजानाय, सोबख'जानाय, गादबजानाय आरो गासैबो बर'नि सोरगिदिं बिथिंखौ बेस खालामनानै बिथाङा मोन 12 फाइसननि जोहै बेफोर समाधाननिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हायो बेखौ बेस खालामनानै बिथाङा गावनि बिबेकखौ मानो लाखोमाखो बेनि सायाव बेस खालामनानै बिथाङा लिरदों। दा सावरायथायखौ फरायना होनो नाजानाय जाबाय। सेथि, बर' हारिया गावनि जिउ बावै बिएसि, बिटिसि आरो बिटिआर मुंनि गावखुंथाय राजखान्थियारि गोहो लाबोदों। सैमाया ओंखाम खालाय सेलायनाय बादि बिएसि आरो बिटिआरनि गादि सेलायनानै बर' नेताफ्रा सैमा बादि अरलायदों। नैथि, बिटिसि राजखान्थिनि मल्ल युद्ध प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारनि गेजेराव जादों। बिमाय हेमन्तआ बिटिसि राजखान्थिनि मल्ल युद्धनि रेफारिनि बिबानखौ लादों। थामथि, राजखान्थिनि मल्ल युद्धआव जोखोम जानानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि थोंफा आथिं बायदों। बिमाय रेफारिया गावनि आथिंखौ प्रमदनो थोंसे होनानै प्रमदखौ फसंदों आरो हाग्रामाखौबो नाख्लायदों। ब्रैथि, हाग्रामाया राजखान्थिनि मल्ल युद्धआव जेननायनि दाहाजों बिमाय रेफारिखौ नाबां जाबां रावजों बखिदों। आरोबाव बखिबावोब्ला दुर्नीतिनि फाइल बुरखांनानै जेलाव हगार हरनायनि बाथ्राजों हाग्रामाखौ बिमाया धमकी होदों। बाथि, बिमाय हेमन्तआ हाग्रामानि दुर्नीतिनि फाइल बुरखांगोन होनाय रावखौ हाग्रामाया थोर थोर गिबाय। बुथुमनानै लानाय सम्पतिजों लोगोसे मान सन्मानाबो थांजोबसिगोन साननानै हाग्रामाया हेमन्तनि बेरेखा बुंनो गारबाय। दथि, हाग्रामाजों लोगोसे प्रमद बर'खौबो बिमाया नागाराखै। खौरां बिजोंजों खेंसालियायै बिखौ धमकी होदों। मानोना प्रमदनि चिफ गादिखौ हाग्रामानोसो होसिगोन होननानै बिमाया खौरां बिजोङाव गेजेर गेजेर ब्लेंक फायार गावदों। स्निथि, ना सारग्रा फलाना नानि खानस्रिजों नाखौ फोनांनानै लानाय बायदि बर' नेताफोरखौ गादि आरो दुर्नीतिनि दुरुंजों खानानै लाखादों। बोरसिनि नाखौ बोखांनाय बायदि बिटिसिनि नेताखौ बोखांगोन होननानै बिमाय हेमन्तआ बर' दैदेनगिरिखौ ब्लेकमेल खालामदों। दाइनथि, मावजि आरो सैमाया लामायाव मोननाय फिथा थुख्राखौ मोख्रानो राननो थिननानै समानै राननायनि सोलोजों मोख्राया अख्लाब अख्लाब जाजोबदों। बिटिसिनि गोहोखौ हाग्रामा आरो प्रमद बर'आ रानना लानो रोङैयाव बिमाय हेमन्तनो राननो हैनानै बिटिसिनि गोहोखौ लाजाजोबदों। गुथि, प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिया बिमायनि सोलोखौ बबेखानि गुदि खिथा मोजाङै बुजिखाबाय। नाथाय बोरसियाव नांनाय नाया गोसोब्लानो उदां जानो हायै बादि गादि दुर्नीतियाव फासिनायफ्रा राहा गैयै जाबाय। जिथि, बर'फोरनि संबिधानारि दाबिखौ एरायखोनो हायैयाव बिटिसि आरो बिटिआरखौ बर'फोरनो आसाम सरकारा होनांबाय। नाथाय गोरोबथाखौ मावफुंनो समाव सरकारनि मानसिया बर'जों आरोबाव राजखान्थिसो खालामबाय। जिसेथि, बर'फोरनि खौसेथि गैयैनि सुबिदाखौ नुनानै बर'फोरा गोदान मिजिं आरो राहा लाबाय थामहिनबा लाफिनबाय। बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथायाव जायफोरखौ हरनांदोंमोन बेफोरखौ दिहुनना लाफिननायनि थांखि लाबाय।
जिनैथि फैगौ बिटिसि बिसायख'थिनि जोहै बिटिआरनि राजखान्थियारि गोहोखौ गावसोरनि आखायाव लांजोबनो सानदों। बिटिसिनि साबि खाथिखौ गावसोरनि आखाइ मुथायाव लानानै गावसोरनो गोसोबादि लुथि-फुथि खालामनो थांखि लादों। बे रायथानि जोहै जों मोनदांनो हाबाय आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर'खौ माबादि खानानै दोनदों आरो बिथां हेमन्त बिश्व शर्मानि गासै सोलोखौ मिथिसेयावबो मानो हेमन्त बिश्व शर्मानि गोरोन्थिखौ बुंनो हायाखै। दा बेखौ नोजोर होबोनानै नायोब्ला जोंनि बिटिसि थामहिनबा बिटिआरआव बर'फोरनि आखाइजोंनो बर'फोरनि गादि आरो बर'फोरनि थासारिखौ बर'नि आखाइजोंनो सेबस'होदों, बर'नि आखाइजोंनो दबथायनो नाजानाय खोथाया आथिखालाव सोलिगासिनो दं। दा बेखौ नोजोर बोनानै बिथां फैलाव ब्रह्मआ खोब मोजाङै बर'फोरनि बिबेक थामहिनबा दैदेनगिरिफोरनि बिबेकआ माबादि जानांगौ आरो जों माबादि खौसे जानानै जों खामानि मावनांगौमोन आरो बिटिआर गोरोबथाजों मोनफानाय माखासे दफाफोरखौ जों माबादि समाधान खालामनांगौमोन बेफोरखौ गोसो होनायखौ जोङो गोबां दैदेनगिरिफोरखौ नुवाखै। बांसिनखौनो रां आरो गादिखौ बेस खालामनानै गावजों गाव सैमा अमाफोर बादि अरलायबाय थानायखौ जों दिनैनि थासारियाव नुदों। गुबुन फारसेथिं बर'फोरनि गेजेराव आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि थागिदायावबो दिनै बनसुआ मास गेदारिं लादों आरो बे मास गेदारिंखौ जोंनि आरो सासन जन्त्रआ माबोरै दबथायनो हायो बेखौ नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दङ। गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो खनीन्द्र बिथाङा बुंदों दिनैनि थासारिया बड'लेण्ड दाबिनायनि सम नङा, बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायनिसो सम होननानै बुंदों। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोंनि गेजेराव पावारनि थाखायदि मानसिफ्रा माबादि गाज्रि थासारिसिम जों दावगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जों नुनो मोनो गादियाव थायोब्ला बड'लेण्ड नाङा आरो गादियाव थायाबा बड'लेण्ड नांगौ। बे बड'लेण्डखौ मोनसे हायनामुलि बादि लानानै जोंनि नेताफ्रा गासैबो बर' नेताफोरखौनो जों बुंनांगोन गादिनि थाखायल' नोजोर बोनानै खामानि मावबा दं। दुलाराय बर' फरायसा बादि मोनसे संगठना दिनै बड'लेण्ड बिनायनि दा सम नङा होननाया जोंनि थाखाय खोब साननो गोनां। मानोना दिनै बनसुनि जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ नायोब्ला बेखौ जोङो बरायनांगोन। मानोना बनसुनि जोहैनो बनसुआ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाय दाबि दावाफोरखौ आथिखालाव खालामनायनि जानथायाव थादों आरो बिटिआर बादि थिफ्लिं एग्रिमेन्टआव प्रमद बर' आरो लरेन्स बसुमतारीमोन बादिया सहि होनानै बिटिआर बादि मोनसे एरेन्जखौ लानानै दिनै बिटिआरनि जोहै फैनाय माखासे दफाफोरखौ सुफुंनो हाब्लानो बर'फोरनि थाखाय बिराद गेदेर मोनसे जाफुंसारनाय होननानै सानदों। नाथाय दिनै सम आरो बुब्लिया एकर्डनि बादिब्ला 6 दानावनो गासिबो समाधान जानांगौमोन। नाथाय कर'नाखौ बेस खालामनानै खेबले खेबले रायजो राजाफोरखौ थगायबोबाय थादों आरो आथिखालाव बिटिआरनि सिमाखौ फेहेरनायनि बिथिङाव बबेसिम थांगोन बबेसिमखौ बेखौ बिथांमोना अक्ट'बरनि गेजेराव फोसावनायनि खोथामोन, नाथाय दिनैसिमबो जायाखै। दा बेखौ नायोब्ला बिटिआरनि सिमाया बारायमारगोन ना मारा बेयो साननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आथिखालाव एफाबां मानि हाद्रि सारनानै दोनबाय थानायनि गोनांथि गैया। थि समाव थि थांखि लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा थाबैनो बिटिआरनि दफाफ्रा मोजां रोखोमै जुदि साक्सेसफुल जायाब्ला थाबैनो जोङो हांगामा खालामनायनि गोनांथि दङ होननानै जों साननो हायो। मानोना बिटिआरआव थानाय माखासे दफाफोरनि जै बर'फोरनि गांनाय उखैनायादि गासिबो जाफुंसारगोन बेखौ जों बुंनो हाया। दा बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बा इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन जिखि जाया हान्जायानो बड'लेण्ड बिनाय हाबाफारि लायोबा जों गावजों गाव होबथानायखौ जों गोजानाव थानांगौ। जायफ्रा मेंबाय बिसोरो जिरायना थानांगौ आरो जायफ्रा बड'लेण्डनि थाखाय हांगामा खालामदों बिथांमोनखौ फिजिकेलि सापर्ट होनो हायाब्लाबो बिथांमोना गावसिनि गोहो बोलोजों जेसेबां थासारिसिम दावगालांगोन बेसिम दावगालांनो होनांगौ। नाथाय गावनि गादिखौ जोबजानो गिनानै बड'लेण्डनि हांगामाखौ बर'नि आखाइजोंनो जि गादबनो नाजानाया
बे जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। आथिखालाव साफ्रोमबो मानसियानो साननो हानाय गोहो दंसै। सोरबा दैदेनगिरिया गावनि गादिखौ थांजानो गिनानै सोरनोबा बड'लेण्ड नांगौ सोरनोबा बड'लेण्ड नाङा होननानै जि राजखान्थियारि खालामबाय दं बेफोरनि गोजानाव थानांगौ आरो थाबैनो बिटिआरनि दफाखौ जाफुंहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सागानगिरि आरो इउपिपिएलनि नेताफ्रा नाजानांगौ। नङाब्ला बर'फोरनि गेजेराव मोनसे गुदुं थासारिया सोमजिबाय थागोन आरो गुबुन फारसेथिं एनडिएफोरखौ बेस खालामनानै खालामनाय जि बिटिआरनि पिस एकर्ड, बे पिस एकर्डनि ओंथिफोरखौ मावफुंजानो बयबो लुबैदों। नाथाय बे नंखायखौनो पिस एकर्ड लिरफ्लानानै रन्जन दैमारिखौ जेलाव सोफिना दोननाय बे एकर्डआ मालाबाबो पिस एकर्ड जानो हाया। नाथाय गोबाङानो बुंगासिनो दङ रन्जन दैमारिया सासेल'सो जेलाव जोबजानानै दङ। हाजार हाजार बर'फ्रा बिटिआर एकर्डखौ दिनै सापर्ट खालामदों होननानै बिटिसिनि डिपुटि चिफ बिथाङाबो बुंगासिनो दं। इनडाइरेक्टलि बिथाङा रन्जन दैमारिनि गनायखौ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया लुबैया बेखौ जों बुंनो हायो। मानोना बिथाङा गोबां समावनो गोबां रन्जन दैमारिनि सायाव बेस खालामना खोथा बुंबोदों। दा बेखायनो जों गावनि बिबेकखौ मानो जों लाखोमानो, थार खोथाफोरखौ जों खुला खुलि सावरायनायनि गेजेरजों जोङो समाधान फारसे आगान सुरनांगौ। नङाब्ला बर'नि थासारियासो गिथावना जागोन आरो जाय बर'फोरनि गेजेराव नासयनाय सोबख'नायनिफ्राय जों रैखाथि मोननो थाखाय खामानि मावबोदों, बे खामानि मावनो नाजानाया अरायसम फेलें जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। दा जों गादिनि थाखाय जोङो खालि गावजों गाव हाद्रि सारलायबाय थाब्लाल' जानाय नङा। जोङो रियेल भाबै सोर बर' हारिनि थाखाय खामानि मावदों सोर मावाखै बेखौ दिनैनि बर'फ्रा नुबोगासिनो दं आरो दिनैनि बर'फ्रा गोबां चेप्टार जोंनि हांगामाया जालांबाय। बे चेप्टारनिफ्रायनो जों गोबां बड' नेताफोरनि आखल आखुफोरखौ जों नुबोगासिनो दं आरो सोरबादि नेताया बड'लेण्डखौ बेस खालामना आन्दलन खालामनानै लिडार जाखो आरो सोरबादि मानसिया माबादि थिं बांगा लोहो लोहो लुखो, नोगोर सोहोराव माबादि पाक्का न' दालान लुनानै गोजोरै आथिखालाव रायजो जादों बेखौ जों नुबोबाय थादों। बिथांमोना खालि गावनि गादिखौ मोननो थाखाय मन्त्रि एमएलए मोननो थाखायल' जोङो आन्दलन खालामबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौनो बेस खालामनो बिथां फैलाव ब्रह्मआ बर'फ्रा गावनि बिबेकखौ बावनानै दिनै माबायदि थासारिजों थांदों आरो आसाम सरकारनि माखासे दैदेनगिरिफोरजों माबोरै थगायजानानै जों बेबायदि बबा जानानै थानांदों बेखौ नोजोर बोनानै बिथाङा गावनि बिबेकखौ मानो लाखोमाखो बेनि सायाव बिथाङा बेस खालामनानै बे रायथाइखौ लिरनाय जादों। रायथाइया खोब मोजां जादों होननानै आं सानो। बेनि गेजेरजों थारैनो जों गोबां खोथा सोलोंनो हागोन होननानै आं सानो। कन्टेन्टखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला, कन्टेन्टखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।